इंटरनेशनल नेशनेलाव गेलेहैबाय सिम्मा दास मोना दिनै माने पुलिस डिपार्टमेन्टआव DSP जाबाय डेपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस बर'फ्रा सानै मोनदों एक्साइजआव सन्जय बर'जों जमुना बर'जों हेलौ लोगोफोर जोंना दिनै खेलाया फैयै फैयै फाइनालाव फैबाय ओमफ्राय जोंना दिनै फाइनालाव गेलेगोन बङाइगाव स्पर्ट्स एकाडेमि भार्सेस नांदरबारि FC बेजों दसे समनि उनावनो माने खेलाया जासिगोन जोंनिया ओमफ्राय नोंथांमोननो जेसेबां हायो माने भिडिअनि गेजेरजों एसे देखायनो नाजानोसै ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायदो लास्टआव सोर देरहायो सोर जेनो माने खेलायावथ' मोनसे नङा मोनसे जेनखायो नालाय देरहानाय जेननायाथ' थाखायो खेलायाव ओमफ्राय दा एसे आलासि स्पेसफोर होनायखौ एसे लानोसै भिडिअआव जोंबो दा रेडि जाहांबाय ओरै कमिटिजोंबो नै एसे रेडि जाहांबाय आलासिया सफैसिगोन दसेनि उनाव Yang ketemu final langsung dari guru kolej. Sampai kontrabai, Bङाइगाव Sports Academy खालामनो थाखाय मोजां पारफरमेन्स दिन्थिलांदों बिथांनि प्राइज बेखौ जोङो हरनो सानदों दा बेखौ बिथांमोननिसिमबो दैमालु क्लाबनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय Press. Ayo. Hold. Bekal marah. Iya ya, udah pergi cari. Lo. Lidi, jangan lena. dah langsung. Ay, dis mabat bunga dan hawam tergo. अंदर जा Ini suruh WhatsApp tadi. Gila naikkan.
आं सिखारनो लुबैबाय नुहुरा मायाबो मोजां जाथारबाय हरखादोंसो मालाय हरखानायानो सिबिनाय खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय लोगोसे फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि नैबे खेलाखौ जागायहोनो सानदों निश्चय जेननाय देरहानाया निश्चय थागोन खेलायाव जाहाथे नोंथांमोना डिसिप्लिन भाबै नोंथांमोना खेलानि जिनिखि डेकराम बेखौ रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोना दिन्थिलाङो आसा थाबाय फैगौ समफ्रावबो जोङो एसे सिन्था खालामलायनायनि गेजेरजों फैगौ बोसोराव हयथ' जों एसे गिदिरसिन खेला होनो थाखाय रेडि जागोन आंबो बाव निश्चय इनभल्भ जानानै खिन्थु खामानि मावनो थाखाय आं रेडि आं आसा थिदों बेफोरबायदि खेलाखौ समजों खाब जानानै लांबाय थानाया अत्यन्त प्रयोजन खारन जोङो फिटनेसनि दिगैबो जोंहा सिन्था खालामनांगौ दं बेखायनो जोंनि जिखुनु खेला दुला जिखिनि गेलेनाय बादायलायनाय बेफोराव जोंनि जेनोखि सेंग्रा जोलैसाफोर दं बिथांमोना गाव गावनि जेनोखि रोंगौथि बेखौ देखायनायजों लोगोसे बा स्कप लानो रोंनांगोन गोबां समाव जोंनाव माखासे प्रग्रामफोर जायो बादायलायनाय प्रग्रामफोर जायो बे बादायलायनायावनो माखासे प्लेयारफोरनि सेलेक्शनबो जायो बेफोरखौ स्कप लानो रोंनांगोन खबर लानो रोंनांगोन हयथ' निश्चय बोसोरे बेफोरबायदि खेलानि थाखाय माखासे प्रग्रामफोर जायो बेखायनो बे खेलानि अनगायैबो गुबुनफ्राव जोङो स्कप लानो थाखाय जोंनि जिनिखि बिदा फंबाय